खुलुमनाय जासिहरग्रोबाय गासै नैबे निउस चेनेलखौ नायग्रा रायजो राजाफोरनिसिम जोंहा नैबे एप्रिल दाननि 3, 4, 5, 6 अक्ट'खालि जोंहा अल आसाम बाथि कालारिपायट्टु चेम्पियनशिप आरो 7थि बबिनाम चेम्पियनशिपआ क'क्राझार डिस्ट्रिक्टनि सिङावनो दतमा दासा इनडोर स्टेडियामाव जागोन। बेनिखायनो नैबे 3, 4, 5, 6 एप्रिल दाननि बे खालार खालि गासैबो रायजो राजाफ्रा फैनानै नायफैयो आरो गेलेग्राफोरखौ थुलुंगा होफैयो। बेखौनो आङो गुरैयै खावलायहरनाय जाहैबाय। बहाय जोंहा गासै 25 डिस्ट्रिक्टआ बाहागो लाफैगोन। रायजो राजाफोर अन्नानै नैबे जोंनि गेलेग्राफोरखौ लैहोर लैहोर फैनानै हेफाजाब होफैयो, नायफैयो। बेखौनो आङो गुरैयै खावलायहरनाय जाहैबाय। गोजोन्थों। खुलुमनाय जासिहरग्रोबाय गासै नैबे निउस चेनेलखौ नायग्रा रायजो राजाफोरनिसिम जोंहा नैबे एप्रिल दाननि 3, 4, 5, 6 अक्ट'खालि जोंहा अल आसाम बाथि कालारिपायट्टु चेम्पियनशिप आरो 7थि बबिनाम चेम्पियनशिपआ क'क्राझार डिस्ट्रिक्टनि सिङावनो दतमा दासा इनडोर स्टेडियामाव जागोन। बेनिखायनो नैबे 3, 4, 5, 6 एप्रिल दाननि बे खालार खालि गासैबो रायजो राजाफ्रा फैनानै नायफैयो आरो गेलेग्राफोरखौ थुलुंगा होफैयो। बेखौनो आङो गुरैयै खावलायहरनाय जाहैबाय। बहाय जोंहा गासै 25 डिस्ट्रिक्टआ बाहागो लाफैगोन। रायजो राजाफोर अन्नानै नैबे जोंनि गेलेग्राफोरखौ लैहोर लैहोर फैनानै हेफाजाब होफैयो, नायफैयो। बेखौनो आङो गुरैयै खावलायहरनाय जाहैबाय। गोजोन्थों। देखियाजुलि बाथासिपुर हालामनि रायजो राजाफोरनि थाखाय गोनांथार फोसावथाय। देखियाजुलि बाथासिपुर हालामनि आबि सेन्टार साखाथियाव थानाय बर' बिजोंनि फरायसालि दानसोरां एकाडेमियाव 2025-2026 बोसोरनि थाखाय गोदानै फरायसाफोरनि मुं थिसननाया सोलिगासिनो दङ। बे फरायसालियाव थाखो बिथराइनिफ्राय लानानै थाखो 9सिम मुं थिसननो हागोन। 2020 मायथाइयाव गायसनजानाय बे दानसोरां एकाडेमियाव नोंथांमोनहा नांगौ रोखोमनि फोरोंथायनि खाबुफोरखौ मोननो हागोन। जेरै फराफारि फोरोंनायनि अनगायैबो कम्पिउटार सोलोंनाय, गेलेनाय, आलादा थाखो फोरोंनाय जेरै इंराजि आरो हिन्दी आयदानि सायावबो जर'खायै फोरोंथाय होनाय जायो। बेनि अनगायैबो हौवासा आरो हिन्जावसाफोरनि थाखाय आलादा आलादा हस्टेल थानायनिबो खाबु दङ। बेजों लोगोसेनो फरायनायाव उन जानानै थानाय एबा गोसोआव लाखिनो हायै फरायसाफोरखौ आलादायै फोरोंनायनिबो खाबु होनाय जादों। मख'नो गोनांदि बिथराइ थाखोनि मुं थिसननायखौ बेसेन लायालासे थिसननाय जादों। बेनिखायनो गोसो गुदुं दिथागिरि नोंथांमोनहा गाव गावनि गथ'फोरखौ दानसोरां एकाडेमियाव मुं थिसननो गोसो दङब्ला थिसननो हागोन। दानसोरां एकाडेमियाव मुं थिसननो थाखाय नोंथांमोनहा 9704457550 एबा 88764802118 जानबुं अनजिमायाव फोनांजाब खालामनानै सुलाद लानो हागोन।